खुलुमबाय स्टुडिअ राकेश रामसियारि बे समाव एमएलए लरेन्स इस्लारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों मोनसे राजखान्थियारि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव खौरांगिरिया सोंदोंमोन बे सोंनायाव बिथाङा फिनदों दे बिथाङा थामहिनबा खौरांगिरि बे खौरांगिरिया सोंथि खालामदोंमोन बे समाव बिश्वजित दैमारिया सिं सिं मोनसे पलिसि खालामदों नामा दे बीटीसी नि चिफ जानो थाखाय बीटीसी नि चिफ जानो थाखाय बे समाव बिश्वजित दैमारिया नाजादों नामा होननानै खौरांगिरिया एमएलए लरेन्स इस्लारिनाव सोंथि खालामदोंमोन आरो बे सोंथि खालामनायाव लरेन्स इस्लारिया फिननाय होदों बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थि दोलोखौ मजबुत खालामनो थाखाय थामहिनबा गोख्रों खालामनो थाखाय बिसायख'थि गेलेयो गुबुन गुबुन समाव बिथांमोना बा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावनि राजखान्थियारि गोख्रोंथिखौ दिन्थिनो थाखाय बिसायख'थि गेलेयो आरो थिग बेबायदिनो इउपिपिएल राजखान्थि हानजायाबो बिसायख'थि गेलेयो आरो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि हानजाफोराबो बे समाव बिसायख'थि गेलेयो आरो बे थिग बेबायदिनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गावनि राजखान्थि हानजाखौ गोख्रों खालामनो थाखाय बीटीसी आव बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि जादों होननानै बाथ्रा बुंदों आरो बे जाथावना होननानै बाथ्रा बुंदों मानोना सिगांनि समावबो जे बीटीसी ओनसोलाव थामहिनबा थांनाय 2020 मायथाइयावबो बीटीसी आव बिसायख'थि बीजेपी राजखान्थि हानजाया गेलेदोंमोन आरो बेनि अनगायैबो फिन आरोबाव 2025 मायथाइयाव बिथांमोना बिसायख'थि गेलेनो नागिरदों आरो बियो बिथांमोननि बाथ्रा होननानै बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारिया मानोना बे समाव गावबा गाव जे राजखान्थि दोलो बे राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बिसायख'थि गेलेखायो होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो जाय बांसिन मासि मोनगोन बेनिनो बा बेनिफ्रायनो सासे चिफखौ सायख'नाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों जुदि बेवहाय इउपिपिएल राजखान्थि हानजायाबो जुदि गोख्रोङै बाहागो लानानै गोबां मासि मोनोब्ला बेवहाय इउपिपिएलनि दैदेनगिरियाबो बीटीसी नि चिफ जागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जुदि बेवहाय बीटीसी नि थाखाय बीजेपीआ बिश्वजित दैमारिखौ जुदि सानदोंब्ला बिथांमोननि बाथ्रा होननानै बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो पलिटिकल आपडेट नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों थामहिनबा नोंथांमोननियाव गेजेराव होबाय थादों जे खौरांगिरिया सोंदोंमोन जे फैबाय थानाय समाव बीजेपी राजखान्थि हानजानिफ्राय बीटीसी आव बा बीटीसी नि थाखाय बा चिफ महरै बिश्वजित दैमारिया सोलो खालामदों नामा बा बिश्वजित दैमारिया बे समाव बीटीसी नि चिफ जानो थाखाय नाजादों नामा होननानै बाथ्रा थामहिनबा सोंथि खालामनायाव लरेन्स इस्लारिया फिननाय होदों जे बिथाङा बुंदों जे गावबा गाव राजखान्थि हानजाखौ गोख्रों खालामनो थाखाय मजबुत खालामनो थाखाय बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा खामानि मावखायो आरो थिग बेबायदिनो बीजेपी राजखान्थि हानजायाबो गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बिथांमोनाबो नाजादों होननानै बाथ्रा बुंदों बिथां लरेन्स इस्लारिया बे समाव नोंथांमोननो जे बीटीसी आव बिश्वजित दैमारिया बीटीसी नि चिफ जागोन ना जाया बे सोंथि सोंनाय जे बाथ्रा आरो बेखौ लानानै लरेन्स इस्लारिया फिननाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय গণতান্ত্রিক ব্যৱস্থাত সকলোৱে অংশগ্ৰহণ কৰাৰ সুবিধাটো আছে গতিকে যি দিনাখনৰ পৰা बीटीसी বা বিটিআৰ হল এই দিনাৰ পৰাই প্ৰত্যেকটো দলে ইয়াত নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰিছে অকল বিজেপি বুলি নহয় কংগ্ৰেছ ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছে টিএমচিও ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছে এআইইউডিএফও অংশগ্ৰহণ কৰিছে বিগত সময়ছোৱাবিলাকত 2025 যেহেতু বিটিআৰৰ নিৰ্বাচন হ'ব এই নিৰ্বাচনতো স্বাভাৱিক বহুতো দল ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব যিসকল পাৰ্টিয়ে ইয়াত পলিটিক্যাল এক্সাৰসাইজ কৰি আছে তেওঁলোকে নিৰ্বাচন খেলাটো স্বাভাৱিক নিৰ্বাচন অবিহনে নিৰ্বাচনৰ প্ৰতিদ্বন্দ্বিতা অবিহনে কোনো এটা দলে জীয়াই থাকিব নোৱাৰে নিৰ্বাচন নেখেলা দলত কোন থাকিব কিয়নো আশা আকাংক্ষা আছে গতিকে এই আশা আকাংক্ষাবিলাক যদি পূৰণ কৰিব লাগে ৰাইজক যদি সহায় সহযোগিতা আগবঢ়াব লাগে তা পলিটিক্যাল পাৰ্টি হিচাপে তেতিয়াহ'লে ডেফিনেটলি নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰিব লাগিব এই কাৰণে প্ৰত্যেকটো দল আঞ্চলিক দলেই হোক ৰাষ্ট্ৰীয় দলেই হোক তেওঁলোকে সকলোৱে বিচাৰে যে নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰাটো
গতিকে 2025 চনত বিজেপিয়ে অকলে খেলিব কোনোবাও অকলে খেলিব কতবা এলায়েন্সও হ'ব পাৰে এইবিলাক কোৱাটো স্বাভাৱিক গতিকে এটা দল হিচাপে অকলে এটা আশা কৰি থৈছে যে 40টা সমষ্টিত ইমানখিনিত আমি অকলে খেলিলে ইমান আমি সিট পাম এলায়েন্সত খেলিলে আমি ইমানটা সিট পাম এইটো কোৱাটো একেবাৰে স্বাভাৱিক অস্বাভাৱিক কোনো কথা হোৱা নাই কোনো দলেও অস্বাভাৱিক চিন্তা চৰ্চা কৰা নাই স্বাভাৱিকভাৱে অকলে নিৰ্বাচনক লৈ পেলাই চিন্তা চৰ্চা কৰি আছে আৰু তেনেকৈ তেওঁলোকে কমেন্ট পাছ কৰিছে পেপাৰতো লাইন বনোৱাৰ কাৰণে যোজা চলাই আছে চাওক সংখ্যাৰ ফালৰ পৰা যদি কোনোবা দলে চৰকাৰ গঠন কৰিব পাৰে তেতিয়াহ'লে সেই দলৰ কথা কাক চিপ বনাব কাক নবনাই সেইটো সেই দলেই নিৰ্ধাৰণ কৰিব অকলে খেলিলে নিজে চিপ বনাই ল'ব যদি এলায়েন্সত কৰে তেতিয়াহ'লে ইয়াত আলোচনাৰ মাধ্যমেৰে ইয়াত চিপ বনোৱা হ'ব গতিকে এইটো এতিয়াই ক'ব পৰা বিষয় নহয় যদি সংখ্যাৰ ফালৰ পৰা কোনোবা যদি বনায় তেতিয়াহ'লে ইয়াত মানে অস্বাভাৱিক একো নাই আমি যেহেতু এটা দল আমিও খেলিম নিৰ্বাচনত আমি বেছি জিতিলে আমিও চিপ বনাম তো গতিকে অস্বাভাৱিক একো নহয় मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन